गोबां माने आयदायाव जोङो माने बिफानाव जोङो माने आफाद दानो हानाय जादों। जेनेबा जानायनिफ्राय लानानै ओमफ्राय साब कमिटि गोबां दादों। दा बिसोरनिफ्राय जोङो गोबां हेल्प मोनदों आरो जोंनि माने कालेकसन जिखिनि माने फाइनान्सियेलि माने दङमोन, बिसोरो गोबां माने खस्थ' जानांगौ जादों। जों जिखिनि फैसा लाबोनांगौमोन, बेखिनि फैसाखौ जोङो गोबां माने खस्थ'नि गेजेरजों एसे बुथुमदों। दा साक्सेस खालामनो हागोन होनना जों भाबिदों, साक्सेस जागोन होनना भाबिदों। बे आफाद माने खुंनायाव जेबो माबा थाहैनाय नङा। दाब दाब गामिनि फैनानै जोंनि जायगायाव मिथिं खुंबाय, फैबाय, बाहागो लाफैबाय। जोंनि जायगानि जेन माने फरायसाफोराबो बेफोरखौ नुनानै एसे माने मोजां माने जौगालांनो हायो, बा फरायनाय बिथिङावनो जा, खेला गेलेनाय बिथिङावनो जा। दा नै हारिमुवा बादायलायनाय जागासिनो दं, बा बेबायदियाव जोंनि जायगानिफ्रायनो जेन मोजां मोजां माने बाहागो लानानै जेन माने नुनानै दावगालाङो, बेखौनो जों आसा थियो। आरो दाब दाब गामिनि फैनानै जोंनि जायगायाव मिथिं खुंबाय, फैबाय, बाहागो लाफैबाय। जोंनि जायगानि जेन माने फरायसाफोराबो बेफोरखौ नुनानै एसे माने मोजां माने जौगालांनो हायो, बा फरायनाय बिथिङावनो जा, खेला गेलेनाय बिथिङावनो जा। दा नै हारिमुवा बादायलायनाय जागासिनो दं, बा बेबायदियाव जोंनि जायगानिफ्रायनो जेन मोजां मोजां माने बाहागो लानानै जेन माने नुनानै दावगालाङो, बेखौनो जों आसा थियो। आरो दक्षिन बास्का दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि लानायनि गेजेरजोंनो जोंनि दख'रानिफ्राय आसामनि मादावनो मेट्रिक आनजाद होनानै टप 10 जि मासि, बेनि जोबथि मासिखौ आवग्रिनो हादों। जोंनि दख'रानि मानगोनां बिबुंसार बसुमतारिया आसामनि टप 10नि मादावनो लास्ट जिथि मासि आवग्रिनानै बुहुमनि मादावनो मुंदांखा जानो हादों, बा जोंनि बर' समाजाव सासे बिदिन्थि महरै जानो हादों। बेयाव जों सानदों जोंनि दख'रानि माखासे खामानि मावनाय, मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे खामानि मावनायनि जाहोनावनो बेफोर फिथाइया जादों, बेनो जोंनि फोरमान होयो। आरो बेनि अनगायैबो जोंनि दख'रानि बेन्दोंआव थानाय चौधुरि टुब गामिनि 2017 मायथाइयाव लाइमोन बान्था मोननो हानाय मानगोनां बिजित बसुमतारी बिथाङाबो लाइमोन बान्थाखौ देरहासार जानो हादों। दक्षिन बास्का दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों अरायबो फरायसाफोरनि जौगानाय, सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय, बर' माहारिनि हारि दानाय, बिथांमोननि रांखान्थि जौगानाय, बिथांमोननि राजखान्थि मोन्थाय, बेफोरखौ लानानै दक्षिन बास्का दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै हानायमानि खामानि मावबोगासिनो दङ। आरो इयुन समावबो जोङो दा जानो गोनां डेलिगेटनि गेजेरजों माखासे बिथांखि लानानै हयथ' जों बेखौ इयुनाव मावफुंनाय जागोन। बास्का दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 25थि नै बोसोरारि जथुमा, बे जथुमाखौ जोङो जोंनि दख'रानि बेन्दोंआव थानाय कारिमुरा गामिनि रनायस्रि गेवलां फोथाराव खुंफुंनो लादों। बेयाव जोङो साननैनि मेहेर गोनां हाबाफारिजों खुंफुंनो लादों। बे हाबाफारिखौ बेयो 11 आरो 12 जानुवारियाव जागायबाय दिनैनिफ्राय। बेयाव जोङो गिबि सानखालिनि हाबाफारि हिसाबै फुङाव जोंनि माखासे हाबाफारिफोर जेरै बेखेवनाय हाबाफारि लादों जोङो, गेट बेखेवनाय, पेन्देल बेखेवनाय, जौसां बेखेवनाय। बेनि अनगायैबो दख'रा आफाद हिसाबै जों फुंबिलिनि 9 बाजियाव जोङो खेला दुला गेलेनाय जेरै खारनाय, बारनाय, लं जाम्प, हाइ जाम्प बिदिखौ लाफानानै गेलेनाय मोनसे आयदा लादों। बेनिफ्राय बेनि आधा घन्टासो उनावनो 9:30 रिंगायाव जोंनि जौसाङाव जोङो थुनलाइयारि बादायनाय, बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय, हरखाब बादायलायनायखौ लानानै जोङो जौसाङाव हाबाफारि लादों, थुनलाइयारि हाबाफारि। बेनि अनगायैबो जोंनि मोनाबिलिनि दा 5:30 रिंगायाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव थान्दै जथुम लादों। जोङो गासै 68 सुपाफोरखौ लानानै दख'राया जोंनि जे थान्दै जथुमा बेखौ लानाय जादों। बेनि गेजेरजों जोंनि दख'रानि जे गोदान बडि बेखौ दाफुंनानै लानाय जागोन। बेनिफ्राय गाबोन फुङाव फुंनि 9 रिंगायाव जोङो लाइमोनफोरखौ लानानै लाइमोनफोरनि जथुम, बेयाव बर' माहारि आरो इयुन आरो बेखौ लानानै जोंनि बर' लाइमोनफोरा जे बेनि सायाव जे सांग्रांथि बा बे बर' माहारि बाद दानायाव बिथांमोना बेसेबां सांग्रां, बे आयदाखौ लानानै जोङो फुंनि समाव मोनसे जथुम लादों। बेनि उनाव 12 बाजियाव गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां खनिन्द्र बसुमतारी सार। लोगोसे जों लिंबावदों थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै फोरोंगिरि बान्था मोननो हानाय मानगोनां बिनन्द सार। दा बिथांमोना जोंनि गाबोननि हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार जाहोफैगोन। बेनि थाखायनो आं गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिखौ आबुङै जाफुंसार जाहोनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय।